नाथारसै र' मोनफैबाय एबार नायखुमाबाय थानोसै आं बिमा बिफाया दंना गैया बेयावनो जिरायनानै नायखुमाबाय थानोसै आं जै सान्स मोनबाथाय लाना खारसै मासे समायना सिख्लालै फसायबायलै आं एमे लाखांजोब्बायमोन थांसै ना दे आंनो किस सोमखोर दा खालामगोरखोर अन्थाइजों खुबै हरखागोन आं नङाबा नोंखौ गाब गथ' मिथिगौना गथ' नोंनि गोरोन्थिया मा नोंनि गोरोन्थिया बे नों सोमखोर आरो सुरिनि फिसा मानो जोनोम जाया नों मानो जोनोम जाया मानो जोनोम जाया गोसोथ' जायो नोंखौ बुथारनो सुजुआ आंनि जानो गोनां हिनजावसो बिदिबा आंलाय सोरथो सोमखोर आं नोंखौ बिजाननो लुबैदों आरोना सुरि नायदो दिनै नों जेनबाय जुदि आं मिथिनांगौ बे गासिबावबो सुजुनोनि आखाइ दं आंनिफ्राय गाज्रिसिन रावबो जानाय नङा नोंनि थाखाय आंना सनाया फैबाय समायदों सानैजों गोथार जुलिनि जय